खुलुमबाय लोगोफोर, आं एस बर'। आं नोंथांमोननो दिनै फोरमायनो नागिरदों मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दै। बे एप्लिकेशननि मुङानो जाहैबाय, दानिया डाइरेक्ट प्ले स्ट'राव थांबाय, थांना T2S सार्च बानायबानो T2S टेक्स्ट टु भइस अपेन बानाय, इनस्टल बानाय। आं इनस्टल बानाय दोननो देखायो, आं बेखौनो अपेन बानायबाय। बेयाव जोङो मा खालामनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबा मिथिगोन। दा जों सेटिंसआव थांबाय, सेटिंसनि अपसन, बेयाव नोंथांमोना मा होनदों स्पेस रेट, नोंथांमोना रेटखौ सोलायनो हायो बा स्पिडखौ सोलायनो हायो।